इमान गिदिर मोनसे रिपुटेसन गोनां आब' प्रमिलाखौ सामान्य बे गथ' नाबालक प्रिथिराजजों तुलना खालामनाया बिपिएफना जादोंसै बे। इमान बर' जाथिखौ दैदेनबोनाय सासे नेताखौ बे प्रिथिराजजों तुलनामुलक खालामनाया जगायनो खामानि बे बिपिएफनि थाखाय। बिपिएफ सरकाराव थानाय समाव जे हाबाफारि मावदोंमोन बै समनि सरकारनि दैदेनगिरि बिपिएफनि लिडारफोरा दिनै बिपिएफ जानानै गैलिया। एबारनि जे लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव 100आव 100 देरहागोन बे खुनु पदे माने सन्देह जानांगौ गैया। साना सानजाहा ओंखारो होननाय सैथ' बाथ्रा बायदि जों इउपिपिएलआ एबार देरहानो हागोन। थारमाने मिनिथावथाव आं ओरै बुंदों आङो मानगोनां आब' प्रमिलाखौ रायखांनो गोनां जागोन जिहेतु प्रिथिराजनि खोथाखौ जिहेतु रायखांबाय गलेथे दा इमान बोसोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों थानानै आन्दलनाव जड़ित जानाय गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै आब' प्रमिला मोनहा इमान बोसोर आन्दलन खालामबोबाय रायजो राजानि थाखाय खामानि मावबोबाय मन्त्रि जाबोबाय बे इमान गिदिर मोनसे रिपुटेसन गोनां आब' प्रमिलाखौ सामान्य बे गथ' नाबालक प्रिथिराजजों तुलना खालामनाया बिपिएफना जादोंसै बे। आंथ' बिपिएफनि बाबा आब' प्रमिलामोनखौ जों बिथांमोनखौ जोङो सनमान होयो खारन आन्दलनाव जड़ित जाबोनाय इमान बर' जाथिखौ दैदेनबोनाय सासे नेताखौ बे प्रिथिराजजों तुलनामुलक खालामनाया जगायनो खामानि बे बिपिएफनि थाखाय आं बेखौ सयज' खालामनो हाया। थ' नों प्रिथिराजमोननि खोथाखौ नाय दा प्रिथिराजआ सोर जों बयबो मिथिगौ राजा होननानै बेखौ बामखांनानै बिराद गिदिर स्टेटास होबाय आरो मोनसे समाव बेखौ बुंबाय मा बे जोंनि बिटिसिनि मानसि नङा माबा बहेरा गथ' माबा गथ' मानगोनां हाग्रामा महिलायानो बुंदों आरो दिनै जुदि बेनो जुदि केन्डिडेट जानो मारनांगौब्ला आरो बे पेनेलिस्टआव फैबायब्ला आब' प्रमिलाजों तुलनामुलक खालामबायब्ला बे पार्टिनि अस्तित्वआ बहा थाखो आसरित खोथा। आं जेननाय देरहानायखौ दोनथ'बावदों प्रिथिराजआथ' बबे दुनियाव देरहानो बे गोजानाव दोनथ'खा पार्टिनि अस्तित्वआ दिनै गोमालांबाय। दा बे मोनसे फोरमान जादों जे इउपिपिएलआ जे दिनै बिराद माने जौगानाय लाबोगासिनो दं बिपिएफआ अस्तित्व गैलिया बे बाथ्राखौसो फोरमान खालामनाय जादों आरो नोंथांमोननि दिनै मिडियानि गेजेरजों आं बे बाथ्राखौ बुंनानै बिराद गोजोननाय मोनगोन एमपि इलेक्सनावहाय इउपिपिएल सरकारा क'क्राझाराव देरहागोन बे 100% रोखा। बिनि उनाव जे बिपिएफनि जे अस्तित्व बा बिपिएफनि जे नामुनिसन थानाय नंला बे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव बे बाथ्रायासो दा फोरमान जादों एकदम स्पस्ट जों देरहागोन इउपिपिएलआ। मानो होनोबा फरायसा आफादा मोननै मोनथाम गावनानै खामानि मावनायाव मोनसे जातीय संगठननि खामानि मावनो हाया बे सैथ' खोथा। मोनसे जाथियाव मोननै मोनथाम बेबायदि जातीयता आफाद जों दानो हाया जेराव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु दङ बे गेजेरावनो माने जोंनि माबाखौ जाथिनि गेजेराव गावस्राखौ लुबैनानै राजनिति खालामनो थाखाय बै समाव बिपिएफआ बिएसइउ दाबाय। दा बिएसइउ दाखांनायनि उनाव बिसोरना एजेन्डा गैया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव नायनानै सोलोंथाइनि हाबाफारि मावगासिनो दं स्कुल कलेजनि खामानि मावगासिनो दं फरायसाफोरनि जौगानायनि खामानि मावगासिनो दं। बे समावनो फरायसा आफाद राजनिति हान्जाया दानानै होनानै राजनितिनिफ्राय माने दाजानाय बे फरायसा आफादा राजनितिनिसो खामानि मावगोन थ' फरायसा आफादनि जेबो खामानि मावनो हाया। दा बे हिसाबै एजेन्डा गैयै जानानै दिफां जानानै दिनै बनसुनि दैदेनगिरिफोरखौ बिएसइउनि दैदेनगिरिफोरखौ आङो खामानि गैया मावनो रोङा होनो नागिराखै। बिथांमोना साफा टेलेन्टेड मानसिफोर गियान गोनां बेक्ति आरो गोरों मानसिफोरमोन नाथाय बिथांमोनखौ राजनितियाव इनभल्भ खालामनानै ओरैबायदि जेग्ले मेग्ले खालामनानै बिसोरखौ माने जेबो रोङै बायदि मोनसे मुडआव दोननानै बे राजखान्थि हान्जाया बिपिएफआ बेबायदि अबस्थायाव बिथांमोना दिफां जानानै दंमोन। दिनै बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनानै इउपिपिएल सरकाराव फैनानै प्रमद बर'नि खाथियाव फैनानै बिथांमोना फरायसा आफादनियानो जा बर' समाजनियानो जा बेबायदि खामानि सुबिदा लानानै बर' हारि जौगानायनि थाखाय खामानि मावनो फैबाय बिराद जों धन्यबाद होदों आरो बिथांमोनखौ जों मस्ट वेलकाम। आरो बिथांमोननि अनगायैबो आरोबाव मा दल संगठन दङ दिनै इउपिपिएलआवनो फैनानै बिथांमोनहा खामानि मावफैनांगौ आरो बेबायदिनो खालामबासो बर' जाथिखौ जों जौगानायनि हाबाफारि हिसाबै जोङो खालामलांनो हागोन। ओंखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो। लकसभा बिसायख'थियाथ' खाथियाव सफैबाय जों बेखौ बयबो मिथिगौ। दायो जे जोंनि जे इउपिपिएल सरकार
बे UPPL सरकारा जे आदर्शजों जे नीतिजों जोङो दावगालांगासिनो दं जोङो नुदों मा जे 17 बोसोराव जे हाबाफारिफोरा जायाखैमोन जे आसनिफोरा जे जानांगौमोन जे हाबाफारिफोरा जे जानांगौमोन बे हाबाफारिया जायैनि थाखाय दिनै जे BTR एकर्डनि उनाव जे प्रमद बर' मानगोनां बिथां जे दैदेननाय UPPL सरकार बे सरकारा दिनै जेबायदि आसनिफोर लानानै जे दावगालांगासिनो दङ बेवहाय रायजो राजाफ्रा खुनु सन्देह गैया खुनु बेबायदि मोनसे माने माबा गैया जे दिनै दोलै नोगोरै जायैनि थाखाय UPPLआव गोबां आफाद दल संगठननि दैदेनगिरि रायजो राजाफोरा जगदान जागासिनो दं दले बले आरो बेखौ जों नुयो दिनै अनसाय बिथांखिनिफ्राय स्टार्ट खालामनानै आलारि सोरां बेनि उनावहाय नोङो गियान सोरां बेनि उनावहाय नोङो आइजो अनसाय बिथांखि गोबां बेबायदि जायफोर फ्लेगशिप प्रग्रामफोर जे स्किमफोर जे बेफोर आसनिनि दारै रायजो राजाफोरा जे जौगानो जे सुजुग मोन्दों सुबिदा मोन्दों दायो जेफोर जे हाबाफारि जे सोलायबाय थादों BJP UPPL आरो JSP बिनि दारै जे अरुणोदय आसनि PMAY जायफोर सोरखारि न' बे गासिबो हाबाफारिया जे जिनुइन भाबै UPPLनि सरकारनि आरो जथाय सरकारनि दैदेननायाव रायजो राजाफोरा जथेस्थ' भाबै बे जौगानो सुजुगखौ मोननायनि थाखाय रायजो राजाफोरा अहरे बिराद माने जगदान खालामनायनि थाखाय जोंहा मोनसे कनफिडेन्ट दं एबारनि जे लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव 100आव 100 देरहागोन बे खुनु पदे माने सन्देह जानांगौ गैया साना सानजाहा ओंखारो होननाय सैथ' बाथ्रा बायदि जों UPPLआ एबार देरहानो हागोन बेबायदि समनि गेजेरावबो जे बेरेखा हान्जाय BPFनि दैदेनगिरिफोरा आथिखालनि BTR सरकार UPPL दैदेननाय BTR सरकारा जेबो खामानि मावाखै रायजो राजाफोरनि जेबो अनसुंथाइ खामानि मावाखै जौगानायनि खामानि मावाखै होननानै बिथांमोना बुंबाय थायो मा रिएक्सन होनो सानगोन नोंथाङा ओरैनोथ' बे बाथ्राखौ लानानै बिरोधि दल हिसाबै बिरोधि दला बुंनांगौ हिसाबै बिथांमोना हयथ' बुंदों जानांगौ जोंनि नुनायाव खिन्थु बिथांमोना जे खुनु पददाय जे बुंनो हाया जे UPPL सरकारा रायजो राजाफोरनि मावाखै जाय बाथ्राफोरखौ दिनै जों बुंगासिनो दं दा अपोजिसन हिसाबै आं स्पेसियेलि बुंगोन BPF सरकाराव थानाय समाव जे हाबाफारि मावदोंमोन बै समनि सरकारनि दैदेनगिरि BPFनि लिडारफोरा दिनै BPF जानानै गैलिया बे मोनसे प्रथम माने उदाहरन स' दिनै नाय BPFनि जायफोर मुरब्बि फुराना दैदेनगिरिफोर बिसोरनि भइसआ मा दा बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा अनुभब खालामना मोनबाय नोंथांमोना नुदों बे सोंनायखाय आं बुंनो हायो दिनै जोङो बुंनो हायो कास्टम बाहायनि बाथ्राखौ आं बुंनो हायो प्रहलाद बाहाय जेनेबा दा बिथांमोन बायदिया दिनै बबेबा आफाद दल संगठननिफ्राय होखारजाखांनायनि उनावहाय बिथांमोना BPFआव थानानै बाथ्रा बुंनायासो बिराद ग्रेभिटि दं ना बले फुराना BPFनि दैदेनगिरिफोरा बाथ्रा बुंनाया ग्रेभिटि दं बे बाथ्रानि सायाव रायजो राजाफ्राबो इसेबां मिथिथारै नङा दायो नुदों इमसनेलि आंथ' सानो प्रहलाद बाहायमोन जेनेबा नोङो कास्टम बाहायमोना इमान माने सावरियाव माबा खाजि सिख'लायनायफोर बायदि माने सा बाथ्रायानो जास्लाबा इमानके माने अपोजिसन हिसाबै बाथ्रा बुंनो नागिरो थ' बे बाथ्राखौ लानानै आंथ' ओरैसो बुंगोन आंथ' सन्देहसो दं आं ओरै बुंनो नागिराखै बुंनायनि मुङाव सोरखौबा साला फाजि सैमा अमा आं बिदि बुंनो नागिराखै थ' बे अपोजिसनबाबो मानसिखौ बुंनायनि बा सोंखारिनायनि माखासे लेभेल थायो जे लेभेलसिम नों सोंखारिनायखौ बुंनांगौ जोंथ' दिनैबो बुङो मानगोनां हाग्रामा महिलारि सार जों बुंगोन आरो बुंनो नांगोनबो नाथाय बिदि होननानै बले सोंखारिनांगौ होननानै सोरखौबा साला फाजि सैमा अमा होननानै इमान जे गाज्रि बुंनानै माने नोङो गाव जे अपोजिसनाव दं रायजो राजाफोरनि भट आदाय खालामनो बे मालाबाबो जाया दिनै प्रेक्टिकेलि जों नुदों जे BTRआव रायजो राजाफोरा दिनै प्रमद बर' सरकारनि दैदेननायाव जे आसनिफोरखौ लानानै आं दहाय बुंलांबाय अनसाय बिथांखि गियान सोरां आलारि सोरां आरो दिनै गोबां माने बेबादि जोंनि हा गैजायै जोंनि रायजो राजाफोरा दिनै हानि जे पाट्टाखौ रानगासिनो दं जोंनि BTR सरकारा आरो बिनि अनगायैबो गोबां PMAY होगासिनो दं लामा दालां दं स्पेसियेलि जोङो बनरगाव हिसाबै आरो क'क्राझार हिसाबै जे जायगाफोराव खुनु पद्दाय 17 बोसोराव अन्थाइ थरसेबो गोलैयामोन खालभार मोनसे गैयामोन दा बेबायदि समाव
फ्लेक्सि प्रग्रामनि दारै आरो गुबुन गुबुन आसनिनि दारै बिटिआर सरकारा बे जायगाफोराव दिनै अन्थाइ बा नोङो बाला बायदिसिना दालां लामा बेबायदि जोङो जौगाहोनो हाबाय आरो दिनै स्कुलफोर कलेज दिनै लाबाय बेफोर गासिबो बाथ्राफोरखौ जुदि नायो बेवहाय खुनु सन्देह गैया रायजो राजाफोरा इउपिपिएलजों गले गले जगदान जागासिनो दं आरो बे बाथ्राया दिनै ध्रुब सत्य।